बर' हिनजावफ्रा बांगालफोरनि मोसौ बेदरनो, मोसौ बेदरा बिराद गोथाव जानोबो मानो समायनाबो, बेनि थाखायनो बर' हिनजावफ्रा मोसौ बेदर जाहैबाय बांगालफोरनि, बेनि थाखायनो बांगालफ्रा फसायो। दा हेल' गाइस, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअआव आं दा नै एसे दुखु गोनां भिडिअ लानानै फैदों। मानो थाखाय होनोबा दा जोंनि बर' हिनजावफ्रा आजां गाजां हौवा गारनानै खारगासिनो दङ। मा जाहोनाव बेफोरबायदि खारो? संसार जाबाय, जुलि जाबाय, फिसा फिसौ खांनो, संसार जालांनो होननानै मिजिं थिनानै हाबा जाबाय, दान्दिसेयाव मानो हौवाफोरखौ गारनानै खारगासिनो दङ दा बर' हिनजावफ्रा? बेफोरखौ बिराद साननो गोनां बाथ्रा। जोंनि बर' सेंग्राफोर बा बोराय बोराय बा आदै मादै, जोंनि बाजैमोनहा बा आनैमोनहा, आबैमोनहा बेफोरखौ साननांगौ। बांगालजोंबो खारनो थोआ आरो बर'जोंबो खारनो थोआ, गावजों गावनो लानानै खारलायनाय आरो बिनि सायाव गुबुन हारिजों खारबावो। दा माखासे मोजां मानसिफोरखौ फानलांनायसो जाया होनबा? बियो खारबाय खारबाय गुबुन हारिजोंसो खारबावो। बांगालफोरजों साबसे हिनजावा गावनि फिसाय गारनानै खारखो? मानो थाखाय खारखो? बर' हौवाया मोजां नङा नामा? बांगाल हौवायाल' साबसिन नामा? बेफोरखौ सानलाय। दा रायजो राजाफ्रा बेफोरखौ दबथायग्रा रावबो गैला। सोर दंबावो? रावबो दबथायग्रा गैला। सोर दबथायगोन? जोंनि बर' समाजानो ना जोंनि आबोबानो दंबावो ना मायानो दंबावो? गासिबो राजनिथिकआव गोदोजोबनाय, राजनिथिकनिल'सै। दा हिनजाव खारनायाबो राजनिथिकसो जासिगोन नामा? राजनिथिकनिसो जाबाय नामा हिनजाव खारनायाबो? सानफ्रामबो हिनजाव खारनाय, सोरबा नै उमुखनि बिसिया उमुखजों दोनखारलायबाय। बर'आवल' खोनायो बेखौ, बर'आवल', बर' जोंनि बर' हारियावल' खोनागासिनो दं, मिडियायाव नुगासिनो दङ। नै दिनैबो खारलायबाय उमुख लामोन, उमुख गामिनि, उमुख लागोनि। मानो बेफोरबायदि जाबाय थाखो? जोंनियाव जाफ्लेबाय थानांगौ जाखो? बर' हिनजावफ्राल' आजां गाजां खारगासिनो दङ। मानो थाखाय बेफोरबायदि जाखो? जेबो गभर्नमेन्टआबो सोरबा बायस, जेन'बा जोंनि बर' समाजाबो बेखौ जेबो होबथानो हाला नामा? मानो थाखाय इसिबां बेफोरबायदि जाफ्लेबाय थाखो? जोंनि आबोबाथ' दा गैखाला। जोंनि बर' समाजाव आबोबाबो गैला, आबोबाबो थैबाय। दा बेफोरनि थाखायनो जोंनाव बारानिफ्राय बारा, बारानिफ्राय बारा दा खारगासिनो दं। सोरबा बर'जों बर' खारलायो, सोरबा बांगालजों खारो। नै दिनैबो खारलायबाय गहपुरनि। मा जागोन बेजों? संसारा बेनो जाबाय। बर'खौल' नुयो दा लासिं सिं खारनाय। मिडियायाव खालि बर'ल', गुबुन जाथिखौ नुवा, बर'ल', बर'खौल' नुयो। मानो थाखाय इसिबां बर' हिनजावफ्रा गावनि फिसायखौ गारनानै खारखो? बिनि जिउ जारिमिनखौ सोरबा खिथानो रोंदों नामा? दासिमबो खिथानो रोङाखै जिउ जारिमिनखौ। बर' हिनजावफ्रा मानो थाखाय गावनि फिसायखौ गारनानै खारगासिनो दं, बेखौ सोरबा मिडियायाव फैनानै बुंनो हादों नामा? मानि थाखाय, मा जाहोनाव खारदों? ना ओंखाम रसा नांनानै खारदों, ना थाखा फैसानि, ना थोरसि लथा सुनांनायनि, ओंखाम संनांनायनि? बेफोरखौ सोरबा माबा मोनसे मिडियायाव फैनानै जोंनि सरखारनि मानसिया माबा मोनसे बुंदों नामा? गैया, दासिमबो गैया।